माखासे युथ्सफोरखौ दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोंथांमोननो जे प्रमोद बर'आ जे मिशनखौ होगोन होननानै बुंबाय, जे स्किमफोराव नोंथांमोनखौ इंगेज खालामगोन होननानै बुंबाय, बयबो युथ्सफोरखौ लाबोनानै जे इंगेज खालामगोन, नोंथांमोना बेवहायनो जिउ दानायनि राहा लामाखौ मोनगोन। से बोसोरनिबो बारलांबाय, प्रमोद बर'जों सावरायो, बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो, नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया। दिनै युथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा? खुलुमबाय बयखौबो। बे समाव आङो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दुफां बर'आ रुंगुल बर' आरो इउपिपिएल हानजानि हेंथायै मा बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानो हागौ नङा होमबा? जायफ्रा नुबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जासिगोन। समखौ ओरैनो दा हेगारहर, आरो जायफ्रा नुवाखै, जायफ्रा खोनायाखै, बे भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लाना गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। इउपिपिएल हानजानि गेजेराव मा सोमजिनानै दङ बिनि बागै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नायनानै लादो दुफां बर'नि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ। बयनिसिमबो खुलुमबाय। आंनि मुङा दुफां बर'। बावैसो साननैसो सिगां जे इउपिपिएलनिफ्राय जि रिजाइन होबाय, बे रिजाइन होनायनि जे रिजन, बे रिजनखौ माखासे रायजो राजाफ्रा मोनथिनो लुगैदों बा आंनाव सोंहरगासिनो। बेखायनो माखासे हेल्थ इस्युनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनो हायाखैमोन। नाथाय दायो हेल्थनि इस्युआ एसे मोजाङाव फैबाय, ओंखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गासै खोथाखौ गुवारै फुवारनानै नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो आखायाव लाबाय। स' मेनलि जे रिजन, माखासे 1 बोसोरनि सिगां जे प्रमोद बर'नि मुं लानानै बिथाङा थोनदोंना थोनाखै आं बेखौ मोनथिया, नाथाय रुंगुल बर'आ, बिथांनि मा मोनथिया आङो, बिथांखौ रुंगुल बर'आ प्रमोद बर'नि नाम लानानै जे आंनि खाथियाव फैबाय, जे प्रमोद बर'आ नोंसोरनि जेसांखिनि इयुथ जयनिं खालामबाय, बिथांमोननि मुङाव एसे स्कुल रिपेयारिंनि खामानि हरसिगोन, ओंखायनो जे नोंसोरबो मावनानै लादो, बिनि मुङाव नोंसोरो प्रमोद बर'नि एसे पार्सेन्ट हरग्रोनो नांगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बुंफैबाय। स' बिथाङा बुंफैनाय लेखायै आंबो बिथांखौ एज ए असे बिदा हिसाबै बिथांखौ फोथायनानै आङो माखासे लोगोफोरजों रायलायनानै जे रुंगुल बर'नो जोङो रां पार्सेन्टनि मुङाव लोगोफोरनिफ्राय खांनानै बिथांनो हरनाय जाबाय। दिनै 1 मास बारलाङो, 2 दान बारलाङो, 3 दान बारलाङो, नाथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोना। जागोन जों दिनै 1 बोसोर जाबाय, बारबाय, थेवबो फिथाइया थाया नङा होमबा? स' माखासे गोलाव सम बिथांनि न'आव थाङो जोङो, बिथाङा नाथाय जेबो रेसपन्स होआ, नाथाय फिथाइया थाया। प्रमोद बर'आ बे खोथाखौ मोनथिना मिन्थिया, नाथाय नोंथांनि मुं लानानै जे बिथाङा रां लांदों, अभियासलि जों नोंथांनि मुंखौ बेवहाय लानो गोनां बाध्यता जागोन। हयथ' नोंथाङा जुदि नङा सानदोंब्ला बिथांनियाव सोंनानै नायनो हागोन। दिनै आंहा जेबो लामा गैयैलाय दिनै माखासे जे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै रुंगुल बर'नो हरबाय, दायित्वआ जाबाय आंहा थाबाय नङा होमबा? रेसपन्सिबिलिटि आंनि, बेखौ आङो खालामथारनांगोन। जे बिथांखौ जोङो बिदा होननानै जे फोथायनानै हरदोंमोन, नाथाय बिथाङा बे सोमोन्दोखौ लाखिनो रोङासै। बिथाङा जे युथ्सफोरखौ थगायबाय बा प्रमोद बर'नि मुं लानानै दे रां थगायनानै लांबाय, बे जोबोद इनाय जादों। दिनै बिथांनि न'आव थाङो जोङो, फुङाव थाङो, बेलासे थाङो, नाथाय बिथाङा जेबो रेसपन्स होआ, अनलि जागोनल'। बिदिजों बोरै सोलिनो नङा होमबा? एथबां गोरिब न'खरनि मानसिफोरनिफ्राय जे बिथांमोना रांखौ जगार खालामनानै हरबाय, सोरबायाबा अमा फाननानै हरबाय, बा सोरबायाबा सुदनि लानानै हरबाय, दा बिथा खामानियाबो जाया, बिथांमोननो सुद सुख'बाय थानांगौ नङा होमबा? बेसे क्रिटिकेल। बिथांमोननि थाखाय राङा गोबां नङा जानो हागौ, नाथाय जों गोरिब न'खरफोरनि थाखाय बेनो राङा गोबां। थ' बिथांमोना बेखौ बुजिनाया मोजांमोन। दा बिथांमोनजों सावरायसेयावबो जायियाव दिनै आं सासे इउपिपिएलनि एसे मावथि हिसाबै, खामानि मावबोनाय हिसाबै आंहा दायित्व दङ। स' बिथांमोना आंखौसो हमगोन नङा होमबा? बेखौलाय बोरै हमबाय थानो, हरग्राया आंसो नालाय। स' जेबो अपसन मोनैलाय आङो बिथांजों सावरायबाय लास्ट, जे रांखौ मुलखौ घुरायनानै होदो, होआब्ला आङो रिजाइन होनोसै। बिथाङा सम लायो नाथाय जाया, सम लायो नाथाय जाया।
ओंखायनो लास्ट अपसन आंहा जेबो लामा गैला जे आं इउपिपिएल निफ्राय रिजाइन होनोसै जे खामानिनि मुङाव जे फैसा लादोंमोन बेखौ आङो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै आरो नोंथांमोननिफ्राय रांखौबो जोंनो नांला नांगौब्ला आं आंनि गारि फाननानै मा फाननानै आङो बिथांमोननो गुरायफिनगोन आङो बे खोथाखौ बुंबाय नाथाय रिजाइन होनोसै होनना बुङोब्ला बिथाङा जेबो बुङासै जेब्ला आङो रिजाइन जे लेटारखौ गथायबाय होबाय बिनि उनावसो बिथाङा जे दुफां बर'आ जे आंनि मुंखौ लानानै जे प्रेस मिट होमारसिगोन बेखौ बिनानै बिथाङा लगे लगे जे आंनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय नाथाय मानो रायजो राजाफोरा जुदि सैथो नङा सानदोंब्ला जुदि प्रमद बर'आ जुदि सैथो नङा सानदोंब्ला बिथाङा लगे लगे आंनि एकाउन्टाव मानो ट्रेन्सफार खालामखो नोंथाङा बिनि सिगाङाव सोंनानै नायनो हागोन जे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां सैथो नङा दिनै आंहा आंनि माखासे लोगोफोर दङ दिनै प्रुफ होनो हायो बिथाङा मानो थाखाय आंनो बिथांनो जे रां हरनाय बेनिबो प्रुफ दङ आरो बिथाङा जे आंनो हरफिननाय दाखालि रिजाइननि उनाव आफ्टार रिजाइन लगे लगे बिथाङा आंनि एकाउन्टाव जे ट्रेन्सफार खालामबाय बे आंहा प्रुफ दङ थ' बेबायदि पार्टियाव आं बोरै खामानि मावगोन नङा होमबा आंथ' माखासे लाइमोनफोरनो फिननाय होनांगोन ना थ' फार्स्ट रिजोना बे जाहैबाय दा सेकेन्ड रिजोनानो जाहैबाय जे दिनै इउपिपिएलआव खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय प्रमद बर'जों खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय नाथाय बिथांनि जे इन्सट्राक्शनाव बिथांजों खाथि खाला थाफानाय जे सानैसो लिडारनि जे इन्सट्राक्शनाव जोङो माखासे युथ्सफोरखौ बिथांमोननि थिननायाव अल बिटिसिनि युथ्सफोरखौ जोङो जइन खालामनानै होनाय जादोंमोन मोर देन 2000 प्लास युथखौ जोङो जइनिं खालामनानै होबाय मालाबा क'क्राझाराव खालामो मालाबा बिथांनि चन्द्रपारा रेसिडेन्सआव खालामो मालाबा पार्टी अफिसाव खालामो मालाबा रङियाव खालामो मालाबा तामुलपुराव खालामो मालाबा अदालगुरि बिदिबाव खालामो थ' बेबायदिनो माखासे युथ जइनिंखौ जोङो खालामबोदोंमोन स' युथ जइनिं खालामबोनायनि मेन जे एजेन्डाखौ जोंनो जे होदोंमोन बेनो जाबाय युथफोरखौ जोङो जे बिथांमोननि बुंनाय लेखा बिथांमोननि इन्सट्राक्शन लेखा जे युथ्सफोरनि मुङाव जे मिशन जे स्किमफोरखौ युथ्सफोरनो होनाय जागोन जे बिदि बुंनानै युथ्सफोरखौ जइनिं खालामनो होनाय जादोंमोन स' बिसोर बिथांमोननि बायदि जे इन्सट्राक्शनखौ लानानै जोङो माखासे युथ्सफोरखौ दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोंथांमोननो जे प्रमद बर'आ जे मिशनखौ होगोन होननानै बुंबाय जे स्किमफोराव नोंथांमोनखौ इंगेज खालामगोन होननानै बुंबाय बयबो युथ्सफोरखौ लाबोनानै जे इंगेज खालामगोन नोंथांमोना बेवहायनो जिउ दानायनि राहा लामाखौ मोनगोन गसंथानो हागोन बे बाथ्राखौ बिथाङा प्रमद बर'नि जे बुंनाय लेखा बिथांमोननि साखाथि फाखाथिनि जे बुंनाय लेखा जोङो माखासे युथफोरखौ जइनिं खालामनानै होबाय खालामनायनि उनाव जोङो दिनै से बोसोरनिबो बारलांबाय प्रमद बर'जों सावरायो बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया दिनै युथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा ग्रीन मिशन लादोंमोन दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा साबेसे युथ दा दिनै साबेसे जइनिं जानाय युथ्सआ बेवहाय इंगेज खालामगो जिर' थ' दिनै युथफोरखौ जे इंगेज खालामनायनि खोथामोन जिउ राहा दानायनि जे लामा होनायनि खोथामोन बेयो टटेलि फेलुर थ' बैबायदि हानजायाव बैबायदि गभर्नमेन्टआव थानानै आं बोरै खामानि मावगोन जाय लाइमोनफोरखौ जोङो खोथा होनानै जाय आंनि फंबाय बिनानावमोनखौ आदामोनखौ जे खोथा होनानै बा आंखौ फोथायनानै बिथांमोना दिनै पार्टियाव फैदोंमोन आंनि लोगोफोरखौ फोथायनानै दिनै पार्टियाव फैदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय जुदि जों जेबो खालामनानै होनो हायाब्ला आं बेबायदि पार्टियाव थानानै मा खामानि मावगोन आरो बिथांमोननि खाथियाव मा मोखां लानानै थांगोन नङा होमबा बाथ्राया बे जाहैबाय थ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि लाइमोनफोरा फैनानै जे गाब्र' फैबाय बेखौ जोंबो रिग्रेट जाबाय जोंबो रियेलाइज जाबाय बर' हारिनि जे बिटिसिनि लाइमोनफोरा दिनै बुजिबाय बेखायनो जे जोङो बेबायदि पार्टियाव थानो हाला होननानै जोङो रिजाइनखौ होनाय जाबाय स' बेनो मेन जि रिजन लाइमोनफोरनि जि दुखु बेखौ दे प्रमद बर'आ बुजियासै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुजियासै बेवहाय जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय जेबां बुंस' हायै दुखु थाबाय खुलुमबाय।